बर'आ बै नङामोन नामा गार'मोन नामा जाम्बा जादों बर' लानाय समाव ज' लाफाबा मा जाखो फुंनि 10टायाव जोंना बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बिटिसिनि एसेम्ब्लि सानसेनि हाबाफारि लानानै जादोंमोन बे एसेम्ब्लियाव जोङो सिरियास जोंनि स्पेशल सेसन जितु जादों बेनि सिरियास माबाया जाहैबाय जोंना एडुकेसन बिल लाबोनाय बे एडुकेसन बिलखौ जोङो बहुत बोसोरनिफ्रायनो सेस्था खालामबोदोंमोन जों हायाखै थांनाय बिपिएफ सरकारनि दिनावबो जोङो 15 बोसोराव जोङो सेस्था खालामदोंमोन हायाखै जाफुंसाराखैमोन किन्तु थांनाय 5 बोसोरावबो प्रमद बर'आ जेबो मावनो हाखायाखै बेहाथ' जिर'खा जेबो गैखाया एबार जोङो बिपिएफ हान्जाया गोदान सरकार दानाय लोगो लोगो आसाम सरकारजों जों खोब सिरियास बे इस्युखौ लानानै रायलायदों सिएमआ जोंनो बिथोन होदों जे नोंथांमोना मोजां मोनसे नोंसोर बोरै लुबैयो बेबायदि मोनसे आयेन बानायनानै पास खालामनानै लाबो जों बेखौनो अके खालामगोन होननानै बुंदों बे हिसाबै जोङो दिनै जोंनि गेजेराव रायलाय होनलाय बे बिलखौ जोङो बोरै इन्ट्रडिउस खालामनो बोरै लांनो सात्र सात्रनि बा मास्टारफोरनि समस्या बा जिखिनि जाया एलपि स्कुलफ्रा आरम्भ खालामना आप टु 12 हायार सेकेन्डारि जुनियर कलेज 12सिम बेहाय बिराद समस्या दंमोन प्रभिन्सियेलाइज जायैयाव दा बियो दिनै जोङो खालामनो हाबाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो बेखायनो बिटिसि सरकारनि जानानै बा बिटिसिनि रायजो जानानै सिएम बिथांखौ जोङो कंग्रेचुलेसन हरदों धन्यबाद हरदों आरो भबिष्यताव जोंनि गोबां माखासे समस्या दंबावो बेफोराव जाहाथे हेल्प खालामो सिएमआ दिनै अन्थाइ खाम्फायाथ' प्रथमाव आङो दतमा स्टेडियाम फुटबल स्टेडियाम बेवहाय स्टेडियामनि थाखाय 15 कोटि गेलारि बानायनो थाखाय 15 कोटि थाखा सेंसन खालामग्रोबाय बेखौ जोङो अन्थाइ खाम्फा गायसनदों बेनि उनाव खालु गामियाव हेन्डलुम टेक्सटाइलनि प्रडाक्सन एन्ड मार्केटिं सेन्टार बे हिसाबै 24 crore सामथिं दङ बेखौ अन्थाइ खाम्फा गायसनबाय बेनि उनाव केडिएसएआव 20 कोटि थाखानि फुटबल स्टेडियाम जोङो जेसेबां हायो एसेबां बेजों मावगोरगोन उनाव जुदि प्रयजन जायोबा जोङो दतमानियावबो हरदेरगोन क'क्राझारनियावबो हरदेरगोन जायखिजाया बेजों आराम्भ खालामग्रोनो थाखाय जोङो बे फैसाखौ सेंसन खालामदों बेनि उनाव लास्टआव डक्टर भुपेन हाजरिकानि अडिट'रियाम हल बेखौ जोङो दिनै लास्ट 30 कोटि थाखानि जिथु प्रजेक्ट बियो डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि नामाव जोङो अडिट'रियाम हल बानायगोन एखे थाखाजोंनो जोङो बै पर्बत जरायाव गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि नामाव बानायगोन एखे फैसाजोंनो जोङो 30 कोटि थाखा बेवहायबो माने जोहोलाव प्रेमसिं ब्रह्म काजलगावआव जागोन आरो अदालगुरियावबो 30 कोटि थाखानिनो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि अडिट'रियाम हल जागोन अर्थात 30 60 120 कोटिनि मोनब्रै बिटिसि एरियायाव अडिट'रियाम हल जागोन मोजां